खुलुमबाय। दिनै 19 जुन 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। रांखावरि दोहोनखौ लानानै गोरा जानो हागोन, फारफ्रोमबो मोजां। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। बृष राशि। देहा थासारिया मोजाङै थानाय नङा, देहाखौ सांग्राङै लाखि। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। मिथुन राशि। माबा मोनसे मुवा बेसाद खहा जानो हागौ, गोसोखौ सान्थि मोननाय नङा। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कर्कट राशि। माखौबा लानानै गिनाय सोमजिनो हागौ, गोसोखौ लोरबां लानो नाङा। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। सिंह राशि। बहाबा गोजान जायगाफोराव दावबायहैनो मोननो हागौ, गोजोन मोनगोन। मोजां सान। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कन्या राशि। बबेबा जायगायाव दावबायहैनानै गोजोननाय लानो हागोन, फारफ्रोमथिंबो मोजां। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। तुला राशि। जेबो जेंना जेंसि गैयै सान्थि थानो हागोन, फारफ्रोमथिंबो जौगानाय मोननो हागोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। वृश्चिक राशि। गोसोआव माबाफोर गाज्रि मोननाय सोमजिनो हागौ, गोसोखौ हमथानानै था। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। धनु राशि। जेरैबो गोहो बोलोखौ मोननो हागोन, नखर संसारा जौगानाय फैगोन। मोजां सान। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। मकर राशि। फालांगि मावग्रानि थाखाय गाहाम सान, फाननाय रांखावरि मुलाम्फा मोनगोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। कुम्भ राशि। माबाफोर मुवा बेसाद मोननांगौ दङब्ला मोननो हागोन, गोजोन मोनगोन। मोजां सम। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। मीन राशि। नखर संसार जानायाव गोजोननाय गैयै सोमजिनो हागौ, गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। दिनैनि राशि फरायथिंनाया एसेनोसै। गोजोन्थों।